Oi dikiya julini sengraफोर बै बायला हाजोखौ समायनानै बुंदों आं जुदि सोरबा लाखियोबा थालांखाथारगोन जोंनि दिकिया जुलिनि सेंग्राफ्रा हरेक मालखौ लायालै नङा नङा लाया इदिखौ लाया जों मोजांखौसो लायो बे गावमोन जासिलाबायग्राखौ लाया जोङो मिथिबाय जुगावलाय बहा अरिजिनेल माल नुबावो नोंलाय दा बायदियाव नोङो 100 जन सिख्लाखौ रिजेक्ट खालामबाबो अरिजिनेल माल मोना फाग्लाया गावानो साथाम साब्रैसो डुप्लिकेट खालामखांबाय बे मालायखौसो अरायनाय माल होनबावदों नङा ओइ दिकिया जुलिनि सेंग्राफोर बै बायला हाजोखौ समायनानै बुंदों आं जुदि सोरबा लाखियोबा थालांखाथारगोन फाग्लि आंबो बुंदों बे खुवाखौ समाय लानानै थालांखादो फाग्लि नै चिरांनि सेंग्राफोर बे बिसोरनि समाय जायनो गोरजिया थायो बेखौनो लागोन जों दतमानि सिख्लाफोर नुवाखै मासि साइस सेंग्राफ्रासो जोंखौ गोसोथोआ क'क्राझारनाथ' सासेबो नायस'ना जोंखौ मा जायो जोंनाव मा गाज्रि दङ बे एंगोलजों नायनाय जोंखौ एथ' गाज्रि नुयो नोंसोरो नुवाखै मासि साइस गोजा जोङो मिथिखायोना नोङो आं मिथिया बेफोरखौ नों आंजों देहानि सोमोन्दो लाखिनानै आइ आफायाबो लोमजागासिनो दङ न'आव नारदोंनो फरायफुनाय गथ'फोर लाइमोन सिख्लाफोरा दिनै सेक्सनि फाग्लि डियार एक्स नों आंखौ इगनर खालामदोंमोन ना लोदैम साना एबार नै खय बिगा माइ गायखो आङो बै टावारा बे जोंनि हायावसो गायदों गभर्नमेन्टआ आंनो 60,000 करि सोगोन नै नोंनि सिगाङाव मा खालामना देखायनाय बे माइखौ फाननानै आं नोंनि सिगाङाव ख्र' थाखा सानानै हिनजावफोरजों आं बाराव 3 लानानै बेरायगोन ओरै सासे नाय